खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जुन मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। बृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। कर्कट राशि। गावनि आंगोजों अनलायनाया बांगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। गावनि अहंकारनि थाखायनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। कन्या राशि। नखरनि खामानिया मावब्लाबो जोबनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। तुला राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना मेगन सागोन, सांग्रां जाना थानाया मोजां। वृश्चिक राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गुबुननि थुलुंगा मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि। गावनि लोगोआनो माबा मोनसे बाथ्रानि थाखाय फान्दायगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। कुम्भ राशि। सोरबा आंगोजों सोमोन्दोआ नागारलायनाय जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। नखराव फिसा मोननायनि आसा दं, खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमारजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।